मोजाङै मोजां बोनानै लाबोयो। 11 बावखुंग्रिफोरबो 2024 जानाय लोंनायखौ जानला मोनला जेराव मोनो बेयावनो गारनानै नाङा जि जाग्रा बुस्थु लांदों मोनसे खना जायगायाव डास्टबिन दोननाय दंखायोबो जानो हागौ आरो गैयाबा खना मोनसे लानानै जाहाथे सावो गोजोन गोग्गो देहा बानायो बेखौ मिजिंथिबाय आरो रंजानो फैदों गोग्गोमनो रंजानाङो बेखौ आं मिजिंथिबाय आरो जायफोरा गोसो गोथारै खुलुमनो फैदों फुजा होनो फैदों बिथांमोनाबो मोजाङै मोजां बोर मोनगोन बेखौ मिजिंथिबाय फेग्रा मुवा बेसादखौ जाग्रा लोंग्रा फोरबोखौ मुगुरखौ लानानै आलिमोनखौ सिनायैनि खालामसै नामा 17थि जाबाय सरकारा फालिनाया फैगोन बोसोराव साबसिननिफ्राय हामसिन जोङो हारिमु दिन्थिफुंनाय बिनानाव बिदा बिब' बिबाजै आरो आइ आफा आयं आदै आबै आबौ गासिनिसिमबो हामलायथि बावहरबाय गोजोन बावहरबाय जाहाथे मोजाङै मोजां गाखोनानै न' फारसे मोजाङै मोजां थांनो हानाय बेखौ मिजिंथिबाय गोजोन्थों सानैयालाय बोरो हाजो गाखोग्राफ्रा मेलाथार माथो सोर सोर गाखोगोन नों गाखोयो गाखोयो गाखोनो हाया सान गाखोनो हागोन ना हाया बैलाय गाखोनो हागोन ना हाया गाखोनो हाग्रानो सानैल' होनबालाय बे हायो आंबो हाया दालदां दालदां गाना गाद्रालै मा फैफेरिफोरबादि ओंखाम अन्थाइफोरखौ अनखानानै जा नोंसोरखौथ' सोरथो हाखु दावरा फैनोसैना मा टाइम जानाय नोंलाय हाथायाव ग'दो बाबु सारिथायावनो सोर साना हाखु दावरा फैयो नालाय जौआबो बांसिन मोनबायमोन बियारा मोनसे मोनदेरबावबायमोन Itu जानो मेंखाबायसो बोरै गोसोथोनायालाय बोरै सानजों मा जोंलाय रायज्लायब्रा मा रायज्लायाबो मा दखान रायज्लायनांगौ देग्लायनि जिथि माबायावहाय बावखुंग्रि हाजो गाखोलायनायावहाय दहायनो माबा एनाउन्स होखाबाय औ नो एलकहल एलाउड बियन्ड दिस पइन्ट नै गोजौआव मा लिरनाय नुदों नायद' खोनाबाय आले गोजौआव नायदो बेलाय नायखादों कमिटि बावखुंग्रि फेस्टिभेल नै ओइ बेयाव गैया होननाय हनै जौआ बेयावनो फाननाय बे बयनिफ्राय जौ गैला होनदों बेयावनो जौआ हनै बेलाय बथल नायलाय
जाय बर' हारिनि बैसागुनि जाय बावखुंग्रिनि जाय आं रायज्लायनो हाया बांद्राय गारमाया जानोबा एसे ससे मेरला जेबो जायाखै दाबो गाखोग्रा पइन्टखौ मोनाखै थान्दा गोजौआवसो फाननांगौ बेखौ गोगोम मानसि 1.5 लाख 2 लाख मानसिया जाखागोनदां ना आरामसे जायो माथो फैगासिनो दं मानसिफ्रा गोजान गोजाननिया लकेलानो फैयाखै दाबो जोंनि गामिनियानो माखासे फैखायाखै देग्लायसो फार्स्ट टाइम थाब फैदोंथ' आं मालाबाबो 12थानि सिगां सफैखायामोन जों बांलादेशि फैगोनायखौ नायबाथारबाय जों लाना थांना मोनसे बागै जाहोसो आरो जानो सोर थांसै बेयाव ना बयजों थांनो मोजां दैया दैयावहाय दं दैया ओरै दै बै गाहायाव दै जायो फाग्ला जायो जेरावबो साइकेल दङ हलाय नायगोरनिब्रा जायगाखौ ओइ खामनाय मोजाङै बावखुंग्रिया ज' फैनानै बेदरसे होफैदों बेदरसे होग्राया आइजोआ लाखादो नै से होग्राया नै बख'दों थुदों गोलैगोनलै खेला खालामनानै गोलैबा है गुबुनसै बैयाव दङ सिफुं फारथि सिफुं सिफुं फारथि सिफुं थांबाय जाबाय मा नांनो हायाव दोनथ'दो बिबार खालायलायबावनायसो बिबारा नोंसोरसो बथिं थाङो आलिना बिखौ माबा नांजोबबाय ओरै बेजों नुदो बावखुंग्रिनि मोसाग्राफ्रा
थाथ' कलमजों सेमजों सहैग्रोबाय थाबायना लांबाय दहायनो जाला गरमानो Rongja Load जाबाय load बिदिखौ लाना फैनांगौ जों खालामनानै लाना फैनांगौ आरो जाबाजैसो बिदि सानावबो आं फैनो बायो finishing जोब्बाय नै ओंखारबोबाय नै जों finishing last बाइक दोननायाव बाइक लायनोसै नैबे लास्ट जों सेरावनो फैयो आयौ नै लामायाबो खाथ्रासो नैबे आलि आरो आलि बिसि Hi guys.